खुलुमबाय आंगो लोगोफोर। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनानै खोनासंनो आखायाव लादों। खन्थाइखौ आंनो सुजुदों। आंनि बे खन्थाइ सुजुनाय आरो आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला गिबियावनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। दानिया फैदो नोंथांमोना गासिबो आंनि खन्थाइ आवरायनायखौ दान्दिसे खोनासंलांद'। खन्थाइनि मुङा जाबाय नोंखौ लानानै आबुं सिमां। गोदान गोदान मिजिंफ्रा दिनै नोंखौ लानानै गोदान सिमांजों आबुं जादोंसै बै आंनि लांदां थावनिया। बायदि गाबनि बिबारफोर बारग्लांदोंसै आंनि बिखायाव फाइलि बेखेवनानै। गोरलै गोरलै बिबारफोरा आबुं मिनिखैरोना। नोंनि अननायनि निजोरा बोहैनायजों बायलुं गोसोआ थाथ'नो हायाखैसै दिनै। रजे नोंनि आगानफ्रोमावबो नुदों आं थार अननायनि दौलें। दिनै नोंनि थार अननायनि थफ्ला बुफ्रुसारनायाव नैबे फैलाव मुलुगाव नुदों आं सोरांनि लामाखौ। दैसानि बोहैनाय दैजिरि रजे नोंखौ लानानै फिथिखा बोहैदोंसै नोंनिसिम लासै लासै। आंनि गोरबो खनानिफ्राय दाहा हांमानि बिखा सिंखावनानै हमथा हायै नोंनि आगाननि सं दानै दानै। जेराव नोंनि अनगा आंनि दावबायनाय आगाना अराय लोरबां। दान्दिसेबो उदां नङा आं रजे नोंनि रादाबनि अनगा जेब्लाबो। जेराव सैथो आरो फोथायनायनि मोन्थोरा नोंनि आंनि मावफुंनो गोनां बिबान। जेराव आंनि नुनाय गोदान सिमाङा नोंखौ लानानैसो जिउआव जाफुंगोन। आंनि बारदै सिख्लानि समायना गंसे आबुं दैहुनि महर। जेराव नुदों आं नोंखौ लानानै आंनि जिउनि आबुं जिउ दिङारि गंसे दिङा। जिउनि मोनसे आगान थार आरो फोथायनायजोंसो जागोन रजे बेयो जेब्लाबो आबुं। नोंनि आंनि गंसे गोजोन समायना इयुन देरा। दिनै नुदों आं आबुं सिमां नोंनि थारथिनि गेवलांनाय फैसालिनि आबुं फावथिना थिलियाव नोंनि सैथोनि गुमुर बेखेवनायजों। दिनै आंनि फोथायनाय बुब्लिया आबुं गेवलांसारदों रजे आबुं गेवलांसारदों। नोंखौ लानानै आबुं सिमांजों सान गोरलै बादि आबुं गेवलांसारदों। अराय आंनि जिउनि सिमाङा। एसेनोसै, गोजोन्थों।